Acha boy nongni paran bo mungtama Gotin luar para. nongo bo titi edisi bo ko kalai saideman dem sora kos sora nale no Dem satu. जोंथ' साइमानो जे आरो कয়েকদিন खायनो इलेक्शन आइखौ जे बरंना थाङै दङ क अजरा रग नों बमाहाय ता वानसुक बदाता नवर सिप्त तो गायक पुं माने बमाहाय वानसुक जे नों सबरं थागे बा सबरं तहाय जादाक माने सरकार हाफां Ang tak bottoman atong mani ka BJP sogan ka sala sa dago. Barake hin sagara. Bo mayrum kiri sara kha. Hige ba hingga ta bo bottomano. Nung je nai mani nai gara kha. Nung je kuno khai mani nung bata khai buri bata ro kha gera khai bo kema sa khai masago. Ge mayrum khai kiri masago. Akai aro no sogar to sungno karan boroya toy boroya. Tak bo nang ham jaga ar phirkai ja sorkar khai nang musugo. Atama. गाय जोंथ' नगै मांखा जे अबहाय गुबुन पार्टिनि बरबो सागो जे जोंसे मानथा सक्तेरनाय तिपरा सानमा थांनाय अबहाय रक ककसागो ओंका अमराव खाय नों जादा गया दे Ang tage sugongkha. जे ताबो जे बर्तमान जे बबागारा सिरि तंमानि बा बबागारा हानि बागो सिरि तंमानि अबरं खाय नों बसुजार सापुर खाय Bok taglas phai phak bok phai kya thik no bok gara hi phai ka bok taglas di bok kudung ro no nung nini na sinia kya ba sri ne phanjani kudung kya ne ke ro abo kuno yakho abo nukung chungna yakho abo nukung men chungna khai chini toy bai I karan sa ta bok develop khai ro ya chini paran develop rong yakho ka bok phai paite bok kya sa kudung tungsa rene phanjaro go abo kono ya bolis sagang kai mairung sei mai mase ke sing kheinai aini bogai ang sorkar biji sorkar sa jago ang phiasa khai thanai आगे जे थांनाय जे सरकार CPM 25 বছর চাই थांपुरो माइरंग फ्रिरो मा सजाक दे Mairung phiri ai pholai masa jagya ai pho mairung phiri masa ya rang 200 terai ma thango sung mairung futung na hingai sobot ei BJP सरकार फाइ sung ta kai mairung phiri sara go sung BJP सरकार फाइ hingai sung mairung phiri masa ya ta mane माने जे ताबो बर्तमान जे बिजेपि हापां बा सरकार फाइ तामा सुबिदा मांखा जे नंनि पारा बा नंनि आमसाय बा एलाका रगो mangkha bile lama salme rokha bile kya masa hingai nini bata ta buri bata borokha akhai aro tago nung karan ro nai bok toy ro nai toy ni bai bok success ma khai nai para develop ma khai ne bok nai BJP सरकार गाय जे जोंथ' नगै मांखा जे माने अबाहाके गोरों थायो तयरक नगरक रगो अबन बादे स्लाम रगो माइरं फ्रि रगो माने अबन नगैदि जाजाक ना माने बमाहाय माने वानसुमुं वानसुक जे अबन नंगय वानसगै जाजागौ आतामा सरकार नो आं जांगा सरकार जे दं आं दंना लांला असुक्तियानो को नेनि बमं आनि बुं रखि हानि त्रिपुरा न बाय ट्रिं तो साइमानो जे बसकांग संमारि हायके बाजे 12 तारिख संमारि हायके बाजे जतन बरना हेदिबा ना के जों साइमानो तंकसांनि बिसिंतै हायके बाजे साकसांनि बिसिंतै न जों बोरिलायनाय हेदिबा ना के नों बमा हायवानसो बसकांनि सालरगो हायके बाजे 12 तारिख सालमारगो साबरंनो माने नबार सिपसारि नामजों हायके बा साबरंनो तुनामजों हाबांगो बर्तमान हंगाय तो आं तो सानमसंगो किन्तु नाय ताबो साजाते बस बिजि नाल नाय न तंखो बरं के कोनसे गरिखे सोरो खतंग सिमिसि बाक्से तंग सातंग माया बरन ख माया ओ रान्दि बरक तंग बुरसि बुरा तंग तांग माया ति माया तंग बनो बागदिबा के बरख सा साइसि बागै तंग गाम हागे तो हिंसा खलाय बे बंगनामो अब हाय हिंसा रं तातैदि तंग मामो तंग पालनीति का हमबाय तंग दि जत बिजि फाइबो बागदि बिजि बो मा बांनाय नों मथा खायन त बागै त माया सरगान दाबिन त जत माना मुसुं आंबो माना मुसुं अमा हायिंगे त साया त निनि आनि हिनि साइलाइन किनिगे साया खलाय जागो आं एमने जे ताबुक तो अमा हायके गोरों थाइरगो जों खुतुंरो बागमान नुगजागो हायके बाजे आबो हायके अंको रिगनारो बागमान नुगजागो जोंकि अमा बाय मानमा बाय ओदांना इंगे आसक बाय जों जत माना नांगो कास कर्म माना नांगो चिन्ता बिसिं जत माना नांगो सोर खुतुं तंग साय बान जागे त रिगनाय कां साबाय बान जागे त अबो हायके त इंगे बले जों थाङै थाना नाङा बबो सानि बागै जाराय खनानि बागै स्कुल नांनाय लामा नांनाय दै नांनाय आनर कारेन्ट दङ थिगना आं ताक दै मानो यौ बरं बेसर लुंगावासै अंको कुवा खरि मानु बायो हंकाय जों जत नांगौ सिनि बरंनि सुबिदा नाङे दै बागता जे पार्टीफोरनो फायदों तब दै हर जरते नों जानो साधारण शान्ति खाय तनो नांगौ वालाय कायजा गरै खाय शान्ति खाय बाबे के सुसा खाय तनो खाय त हामिया दिबा बुलाय तगलाय खितां हैनोबा जों बाय जों तंजानाय या गेचुं तो नुगै मांखा जे थांनाय 5 बছর हायके बाजे जे समयो तिप्रा मथा हापां तंफुरो तिते दिसे हापां तंफुरो आबा हायके न बर हापां सालङै थांखा के बुसरा हामख्रै खायके ना नरंग आमसायो हायके बा नरंग हाया एलाका बरं आमसा मुं सामाया को नमाया खतुं तंसानि बोरिया जे कुनु हन दाबि दाबागे मुं सामाया
जोंथ' नुगै मानखा जे तिति एडिसि इलेक्सन बुसकांनि ओंमा बायदा साइमिया जे गोरों थाइरगो नुगै मानो जे जों खुतुंर बाकमानि हायाकेबा जे आबा रिगनार बाकमानि अमके इलेक्सन बुसकां दा बाकमा क्लाइना आमने आगिरो बागो इलेक्सन बुसकां हंखायथ' बर' सि दंखा बुट दिगलाक जों मा हाके पना बानि बंनो दाबि किसे मिसा खुतुंर खन जे वय जों मा हाके खांको बुट नानो हिन बर वाले वानसो केन्तु पुरा दादागिरि क्लायो बंनो मा खाय अमा हाय खूब हामिया केन्तु मुंको बिजिबि रला केन दादागिरि खाया बं जत्तबो मिलिटव ना मुसुंग बर वालेया बर सेमानबो अंको हय मोहन ओंकाय सुबैन ताइ कैसा मेरेंखाया फोरो बर लामा कासु ता वाइख्राय दुगना फोरो बर लाथाबै तक जा खय मोहन केन्तु हेलिमार तंगसे ब नांलिया बखर फातिखौ मु जागोन आबा हाके तंनाय साबो ब पातिन बर साइदमान आबो तिपारा मथनि न चिन पारानि न आबा केन्तु खु हमले आं बु मुसारिया बता नु खाकाय ब बिस काजंनाय ब जलि जांनाय आं बन बु मुसारिया अ जे मिया थानाय अबरं तंगु फिया साना थांगा बर की गुन्डागिरि दा फुनुमा क्लाइ ना माने बरनि जे आबो हाय वानसुमुर बमा हाय तामा वानसुनो सयतान क्लायो थाजिंगा बर सालाय दंग कंनो बिजिबेरा कुन दिना मिया गा कासुया को बंनो बक्सि सन कासै बक्सि सै बसा कुत्ता सु दानि मिया बो बरं सि दा दा सें सें तैलाय दा गुले मिया बो जों बर्तमा बो तंग मिया हंका मिटिं खामो जों कासु जांनाय बा केन्दु बरं साला साया क्लायो केनों ताबुक तो तिति इलेक्सन बुसकां साबन नायना मुसुं जे निन आले बखा नायना मुसुमान ले दाक्सा जतैले आले बिजिबि न नाय मा नायसनाय बो आरो बरं लायखे आनि बसाय गारे सिं गै थैगिया थैफोरबो मथर सावो नंको बन साइजर नाय तु मारं माइखे जत पाइबे दखं साइजर फंका बुको साइजर तामरे फेसे के बर आना फोर आनि बसायनि बुजन तांमा बो बिजिबि साना मारं 1 कुइन्टेल थग 8 लिटार जे नांमन जत बर खाय बिजिबि जत्तर फया ना के नों तो सागा थासिंगो जे बीजेपी नो नायना मुसुंगो हायकेबा तिति दिसा हापांगो नायना मुसुंगो के 5 बছর जे तिपारा मथा जे हापां खाय थांमानि के बरंखे नों तांगै साजा गया बरं माने बसक सामो खाय कुनुसि सापटसि कुनुसि माया कुनुनि निने माने तंसानि बा माया खतंग तंसानि माया सुरो बरं सिमि सासाय बागलाय ओंखाय आनि आदार तलां थाका खतंगनाय नै आनि बसायबो थैया काफोरो सेमानो खतंसि रिलिया ओंखाय आनि बसाय थांगै सुङै का अंकन रंजन आंखै अंक बयनिखै बाहे खतंगरि आंखै तामगै रिया नों आंखै तान आनि डकुमेन्ट ना आनि आदार ताहिन ना आं त बुम गाय तंका सरकार खतंग मान जाखनै गेन डक्टर रिया खतंग तंसा माया नै केन दकानाव थांगै आनि बसाय थांगै ले कुतुब जाक सेमानो माया आसो बसर का 25 बसर सिस्टेम खायनै फिगा आइएनपिटि बो खायनै क्या कुन जागा माया बिजि फाइसा आंलाव खुंसाबो मानो लेपटिं मांखा गान नको कारेन्ट करै नै सुलार बो मांखा रेशन कार्ड आनो दाम कलाय खेरिखा आनो बिजि बिन नाल नायु ताक बां बंग साया सेमिया आं थैयासा ना बिजिबिन लगin थां तंसिनाय थिकेबो थैतो पार्टी हिंगे त मा थानाय आं मिसिल मा थानाय मुंको सयतान गुन्दा गासिबो थकाबो थपन थैतो आंलाय बिजिबिनलाय याखारि मालिया के नों बुसकांनि सालो माने तिति एडिसि हापां जे बीजेपी खाके नों तामवानसु बमा हाय खाखाय जे बोसोराव खामख्राय नाय नाय बिजिबिनि अन थानाय आला बनना पारिने जे सिनर केन्ते माने जे ताबुक जे अमा हाय बिरमा नंगै तंग माने मानथाय सुक्ते मायां तंग माने आबरंग रितो त हायदा मातं रिने आले बिजिबिना नुनाय आं ताइ कोन जागा रिले आना बरं नाबो नायखा अनने गो उपकाबर खायके आनि बसे एक्सिडेंट थिपरो बर काइच्छा एमने और रग फाइरग नाय फेया दा जे फाया 5 বছর जे तिति दिसा हापां खाय थांगा जे अरनि जे एमडीसी तंनाय रक बा अमा हाय लिडार के निम खांनो गया एक मंतरा बिजिबिनि मंतर पेसिन फाइजा केनाडा जतन बरल फाइ सिगाङाव फाइ बर इंकरि खाय गथि काथे बर नाय थांजा बर साइजा खाय आं बं बागै ले आं थैया सान लगिरि थांजनाय मबा परा अमा वाखिरे पारा देमसरा कसो सरा ना निनमु पेरेमाला देबरमा आच्छा बय इन पारन बुंता पारन बरंका वाखिराय पारा देबरमा इमतो जेहेतु देमसरा कसो सरा तिति दिसिनो इंकाय थांनाय जे 5 বছর तिप्रा मथा हापां बा सरकार तंग भरो जे इ देमसरा कसो सरा बसग्रक हामख्राय खायखाना बसर डेभलप खायखाना निनि जे मखलनि बमाहाय नुकजाक जे नंमानि लाई लामाबो नायदि बक सरकार पं फायके नाय मानो लामाबो काकाक माकाइन दंगो ओंखाय तय हरबो कुनजा करै कारेन्टबो जों पाइसे मालागो खुति कंथासो जों 3000 रय मालागो ओंखाय जों कारेन्टबो जत फायनाय फैतों जत रिपोर्ट नाय फैतों जों उ कारेन्टनि अंग ट्रेन्सफर्माबो जों से पाइलागो जन रां 3000 रगो जतसो पाइ माला मानि जों मुंसासे माइया ओंखाय तयबो ताकते साजन जरा जों बरं एरियालाय जों तय बागफों जिनावलाय तयबो बाग फैया लामा बात तय बागै थांगो जिनाव जों का हापाया ओंखाय जिनाव बोसोक चालबा जे लामा काइसेसो जों काय बागै कालांनिया ओंखाय मुथा हिनिबो फायका जों रयबो नायखा पाल्टाइबो नायखा जे ककबा कक्सि हिंखाय जों ता कानबो पाइ मालागो तयबो तां बरं नलाय जत साप्लाय दङ जिनावलाय साप्लायबो करै
जे बखरबाय इनके जों जेसेबां पार्टी फाइजिरि जों जे याकबाय टाइम जाजानाय याकबाय तय खयनों जानाय आरो गवा हिनिबो मालिया कारेन्ट हिनिबो मालिया साप्लाय हिनिबो मालिया हिंखाय जों ताबक तावगायसा पाल्टायनाय गनो जों ताबक 5 बोसोर पाल्टायनाय ख्या राजा न इनके तागारो पाल्टायनाय गनो आरो 5 बोसोर तुमहिनाय बीजेपी नो बोट मारसिनाय ताखायना तंग बो ताखायनाय गनो फले बो बिजि अम्पास कांगो बो ताखायनाय गनो बो पाइखा हिंखाय जों बनबो बिनाय नै फले बनो बि बो मायंगे जों आरो अन्य फुं पाल्टाय मानाय नै फले ताकति साजान जरो लाय जोंना जे बाहायके न मुंसा माइया न खुंजा मानमानि बो अदे नों दुइ 1 लाख 30 हाजार नों तारि तांनाय गा तयबो करे हिंगे तय दे पाइनाय अ तय पाइ मानबायसे तय माफाय मानिसे 2-3 हाजार नि तयसे काया हिंगा के पाइ मान ता मुंसा करे नबो जे बयलामया जों न खुकसे बयलामया जे रां खुंनि बे तांखाय जानाय हिंगा बाहाय प्ले तांके तं मानलाय जों माबनो मारगानाय बीजेपी न इनके नों तो सागा तासिंगो जे तिप्रा मथा 5 बोसोर सरकार जाय थामा यागोबो कुनु डेभलप करि हिने इनके नों बमाहाय आशा खाय जे बीजेपी हापां बा बीजेपी तितेलेसि सरकार खामानि यागोल बोसोराव खामख्राय खायनाय हिनो वानसु बलाय बबो ताबो ब पाइखा हिंखाय जे बिनि जाकचुमान ब खायनाय हिनि बबो गसे जाक मा खायनाय बबो तय करे तय रनाय लामा करे लामा नायनाय हिनि जोंनो साजाक बबो बिनि गसे माने बबो गसे थांका पाइखा हिंखाय बबो जे बिनि जाकचुमान बबो खायनाय हिनि साजाक इनके जों तो नुगै मांखा जे जार माने पार्टी न तिसे तेलंगा बागय जार बदल न तिसे तेलंगा बागय आं हारनाय आं अबहाय लेन्स राइडनाय हिनि जे गुबुन पार्टीनि बरक बा अबहाय जे इनको बीजेपी नि एगेन्स्ट बो साइड दङ के नों बङ खाय साजा गया दै जे बग नखाय बग मुथानाबो साजाक याव मानिया अंग राजाबो गामनो हलनायके हल राजाका हल थिंनो उ लामा काजार तंनाय रक सागो जों नखाय उबो फनानि अन्तय करेबो नुंलिया फनार र कान करेबो नुंलिया बग फायनाय जानाय बंनो बागलाय जानाय बंनो नंलायनाय जालायनाय हिंगाय आर पारानि करे कांगालबो सिलिया गरिब कांगालबो सिलिया सनि नकरै सनि ताक सनि नगबो तंगो सनि नगबो फुनुं मानो इनका बाहायके खाय तंगो इनका बग सनि नग नुंया अहायके खाय तंगा बग फायमानि बग उबन नक फायगाय उबो तांखराय लाफां उबन नक फायगो उबन बुं तै लागो आइके खाय हिंगाय के जों आबोनि बागै साजा गया जों मा पाल्टाय ख्या बीजेपी दैया ब तामा खायनो नायगेनो इनके नों तो तासिन सागा जे जेहेतु राजा न तो चाजागो बा लिडार ng चाजागेन सागो इनके जेहेतु और तो राजा नि सिम्बल हिनि जे आनारस मारखा दङ इनके अबरंग न नों माने वानसुगिया दे जे राजा से बुरना अबहाय वानसुगिया दे ना उ जे लिडार नि दारा ते लिडार चेन दा तेरया रंग राजा न बो बरखा जों तो जे सुपुं अंगरि जों लाय इजां राजा पाइबो जों टाइम जाजानाय छे उ मुथा पाइबो जों टाइम जाजानाय जों लाय जे यांनि दालाय काग्या जों दाबायनो टाइम मा जासिनाय कोनो बासा बुतैनो सुबिदा र मानबो करै बिरक चेरंनो सुबिदा र मानबो करै इनके ताबो बीजेपी 5 बोसोर नायखा अंग तिपुरा मुथानो 5 बोसोर नायखा तागा बीजेपी नो बार 5 बोसोर नायगनो बता खायनाय नै फुले जेहेतु बो खायमियागा बनो पाल्टायना वास फुले न बनबो जों पाल्टायनाय नाय जों आरो अन्य पार्टी पाल्टायनाय नाय तेखा बुरया फुंतंनाय जोंनो दोख्लाय फंहरदों जों मुंसा ता बीजेपी बो मुंसा खायांगे जों आरो अन्य पार्टी खाय बुंतंसिनाय जों बक जोंनो दोख्लाय फंहरजि दं जों आइ देशवाला खाय बुं बेराय जाजाखिनाय जों बुरया फुंतंसिनाय जों तयबो करे 2-3 पार्टी पाल्टायनाय खा ताबो तय करेखौ कारणबो पाइसि मालागौ खुति कंखासे जानानै करिते दै जों इ तक तगैसे कारण पाइ अंग कारण खुति पाइ मालागौ कारण खुति जों 3000 ते फरमासे जमा के पाइले माने हिने जन 3000 नक बति नक 3000 पाइ मारगौ आरो तागोबनो बिल दै मातंगो इनके चिनो बता नायलाय ब फुंमान छैनाय तं पुलिस सरकार पं तागोबन बार बिल दै मातंगो तागो 25-26 हाजार आनि बिल रमायाखौ इजां बासामा खामदै फोरोंनाय ओजां नगदै टाइन लानाय तय दे खयनों नाय तय दे पाइनों नाय हिंगाय जों अबे तांखे जों अंगो जानाय ताबो अंग कारण बिल सय मातंगो तागो समायाखौ 2-3 जेहेतु बक साखा बाजे तयरो नाय लामारो नाय कारणरो नाय बा बहाय प्रतिश्रुति रय दङ गय जेहेतु नक ता पाल्टायनाय गाने फले न बक मुंसासे परमान रया बक जोंनो मुंसा परमान रया हिंके जों तांखे बर हामजांनानै बा हिंके राजा हदे हलहलिया जोंना सिलिया बहाय खेसे जोंनो मुंसा पुरुचे फुनु गया हिंकाय याव बाहाय पले जों छिया हिंके जे छिया जे खायतो जेहेतु ताबो वाइसा पाल्टायनाय गाने फले न ता वाइसा पाल्टाय मानाय सिनाय ब ता खायनाय गानो फले ब मुंसा खायगे जों आरो फुं पाल्टाय मानाय सिनाय इपार मंगता बाय सरलाय ताकजे बासकांगलाय बननो रनानि हिनय जंगै तंगो बाखादैया इपार मंगता इपार मंगका वाखिराय पारा दे बरमा देम सरा कसो सरा न देम सरा कसो सरा नि बुमं दहबाला त्रिपुरा दे बरमा